फानिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाख्नायथाव हाबा। दिनैनि फरायसायानो गाबोननि हादरगिरि। उन्दै बैसोआवनो गुनगोनां सोलोंथाइ लाहोनाया नों आं बयनिबो बिबान। दिनै बेफोरबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै अरायबो बर' हारिनि राव थुनलाइ सोलोंथाइ हारि सिबिथायनि खामानि मावबोबाय थानाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै बैसोनिफ्राय गुनगोनां सोलोंथाइखौ लाहोनायनि गेजेरजों फैबाय थानाय बायदि थिसनथाइफोराव गावखौ राफोद समाजनि सुबुं सम्पद दानो हानायनि नोजोरजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिल्ला एबसुनि खावलायनायाव लेखायै दख'रा आफादनि बेन्दोङाव थानाय मोनबा आनजाद मिरुआव 3, 4 आरो 5 थाखोनि उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ सेथि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंनाय जायो। लोगोसे मख'नो गोनांदि जिल्ला आफादनि लोगो आफादगिरि रबिन्द्र बर'आ हाबाफारियाव बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनानै होलांनायखौ नुनो मोनो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि गुन गोनां सोलोंथाइ बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोनाया दिनै गोबां बोसोर जाबाय आरो बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै रोंगौथि सायख' आनजाद बेखौ उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय गासै मोन 22 आनसलिक कमिटि एबसुखौ देग्लायनिफ्राय मोनफ्रोमबो आनसलिक कमिटि एबसुआ गुदि फरायसालियाव फरायनाय बर' मिडियामजों जायफोर फरायसाया फरायदों बिथांमोनखौ लानानै थाखो 3, 4 आरो 5 बिथांमोनखौ लानानै दिनै पानेरि आनसलिक कमिटि एबसुआ दिनैनि खालाराव रोंगौथि सायख' आनजादखौ लादों आरो बे रोंगौथि सायख' आनजाद नैबे सोमलिगुरि गुदि फरायसालियाव बेखौ खुंफुंदों आरो बेयाव आङो गिबि जि सोंथि बिलाइ बेखौ बेखेवगिरि महरै आङो बाहागो लाफैदों आरो गमामायैनो दिनै फरायसा बिथांमोनखौ बे आनजादाव बाहागो लाफैनायखौ नुनानै आरो फरायसा बिथांमोननि जि गार्जेन बिथांमोनखौ फरायसाफोरखौ दोनफैनायखौ नुनानै गमामायैनो गोजोननाय मोन्दों आरो जोङो फरायसा बिथांमोनखौ जोङो दानिफ्रायनो कम्पिटिटिभ एग्जामाव माबायदि सोंनाय फिननाया फैयो माबायदि जोङो साखाफारा जानांगौ बेखौ जोङो थांखि लानानैनो नैबे रोंगौथि सायख' आनजादखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो खुङो सेन्ट्रेल कमिटि एबसुआ जोङो जिल्ला एबसुआबो खुङो आरो दिनै मोनफ्रोमबो आनसलिक कमिटि एबसुआबो बेखौ खुंनो लादों आरो जोङो मोनथिनायाव आनसलिक कमिटि एबसुनि सिङाव पानेरि आनसलिक कमिटि एबसुनि सिङाव गासै मोनबा सेन्टाराव बेयो जादों आरो नैबे जि सोमलिगुरि गुदि फरायसालि बेयाव गासै 90 फरायसाफोरा बेयाव बाहागो लादों आरो गुबुन गुबुन मोनब्रै सेन्टार थाबावबाय गासै मोनबा सेन्टाराव दिनै बिथांमोना बेखौ खुंदों होननानै जोंनो फोरमायदों जिल्ला एबसुनिसिम आङो आनसलिक कमिटि एबसुखौ साबायखर जासिबाय फैबाय थानाय समावबो जोङो सम आरो परिबेसखौ लानानै रोंगौथि सायख' आनजादल' नङा आरो गुबुन गुबुनबो जोङो हाबाफारि रनसायलांगोन बेखिनि खोथाखौनो आं बुंबाय। आच्चा जों नुदोंमोन मानि थाखाय दा बेनो आं दहायबाव बुंदों जे मिरु एबसुआ थाखो 9 आरो 10 अदेबानि क्लास माने हाइ स्कुलनि फरायसाफोरखौ बिथांमोना रोंगौथि सायख' आनजाद टेलेन्ट सार्चखौ दिनैनिफ्राय 8 बोसोर सिगांनिफ्राय खुंबोदों। जोङो उदालगुरि जिल्ला एबसु हिसाबै जायफोरा एमइ स्कुलाव फरायो 6, 7 आरो 8 फरायसाफोरखौ लानानै जोङो जिल्ला एबसुआ जोङो टेलेन्ट सार्चखौ खुंनाय जायो आरो देग्लायनिफ्राय आनसलिक कमिटि एबसुखौ जोङो एलपि बाहागोआव जिखिनि फरायसाफोर फरायो बिथांमोनखौ खुंनो थाखाय जोङो बिथोन होदों आरो बेयाव सोलायै दिनै आनसलिक कमिटि एबसुआ खुंदों। जिल्ला एबसुनि जि टेलेन्ट सार्च एग्जाम रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो नभेम्बर दाननि 5 खालाराव नैबे बोसोरनि नभेम्बर दाननि 5 खालाराव खुंनो थाखाय जोङो थागथियारि खालामगासिनो दङ। निस्सय सोलायनाय फैगोन मानोना दिनैनिफ्राय जोङो प्राय 30 बोसोरनि सिगांनि खोथा जुदि सिन्था खालामोब्ला कम्पिटिटिभ एग्जामा दिनै गोदान बाथ्रा नङा बे गोजाम नाथाय कम्पिटिटिभ एग्जामाव बाहागो लानो थाखाय चेलेन्ज खालामनो थाखाय जोंनि बर' मिडियामाव फरायनाय फरायसाफोरा गोबां आख' फाख' गोग्लैयोमोन जे माबायदि फैयो माबायदि लिरनांगौ माबायदि बाहागो लानांगौ बेयाव गोबां आख' फाख' जायोमोन आरो बेखौनो गार्जेनफोरा जोंनो बै समनिफ्राय जोंनो मोनसे कमप्लेन हिसाबै जोंनो होबोबाय थायोमोन जे बिनि सायाव जुदि एवारनेसफोर प्रग्राम लानो हायोब्ला मोजां बे खोथाखौ जोंखौ खावलायबोदोंमोन गार्जेनफोरा सांग्रां जायफोर फरायसाफोरनि गार्जेनफोर बिथांमोना जोंखौ खावलायबोदोंमोन आरो बे लेखायनो जोङो सिन्था खालामनानै नैबे रोंगौथि जि सायख' आनजाद जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव जाहाथे बाहागो लानायाव आख' फाख' जाया जेबो उसुबिदा जाया बायदियै माने जोङो नैबे रोंगौथि जि सायख' आनजाद बे रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो खुंबोनो गोनां जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोनाव देग्लाय जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 22 दख'रा एबसुखौ उदालगुरि जिल्ला एबसुआ गुदि फरायसालिनि फरायसुला फरायसुलि थाखो 3, थाखो 4 आरो थाखो 5 बिथांमोननि थाखाय रोंगौथि सायख' आनजाद खुंनो थाखाय बिथोन होनाय लेखायै दिनै
पानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि बिथोन बायदियै जोङो मोनबा सेन्टाराव रोंगौथि सायख' आनजाद बे आनजादखौ जोङो खुंफुंदों। बे लेखायै जोङो सोमलिगुरि गुदि फरायसालियाव बेखेवनाय हाबाफारिखौ जों लादों। नैबे एग्जामा गासै जोंनि दख'रानि सिङाव मोनबा सेन्टाराव जादों। फारियै सोमलिगुरि गुदि फरायसालि, कुसिबिल इउएन एकाडेमि, बेंबारि गोजौ फरायसालि, जराफुख्रि गोजौ फरायसालि आरो नुनाय सेरफां बड' एमइ स्कुल बे मोनबा सेन्टाराव बे आनजादा दिनै सोलिगासिनो दङ। जोङो फरायसुला फरायसुलि बिथांमोननि बाहागो लाफैनायखौ नुनानै निस्सय जोङो दख'रा एबसुनिफ्राय जों गोजोननाय मोन्दों। गासै 331 फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनैनि आनजादखौ लिरदों। बेवहाय गारजेन बिथांमोनाबो जोबोद गोसो गुदुङै गावनि गथ' गथायखौ जाहाथे फरायसालि बा एग्जाम सेन्टारसिम दोनफैनायखौ जों नुनो मोन्दों। निस्सय दिनैनि बे आनजाद खुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना माबा मोनसे नङा माबा मोनसे सोलोंनानै गावनि इयुनाव जिउ राहा दानायाव सहाय जागोन बेखौ मिजिंथिदों। दिनैहाय जोङो एग्जामखौ गासै मोनबा आयदानि सायाव जों लानाय जादों। इंराजि, सानखान्थि, बिथराइ, जिके आरो आबहावा बे मोनबा आयदानि सायाव जोङो दिनैनि आनजादखौ खुंदों। बियो 2 घन्टानि आनजाद जागोन। गासै 100 मार्कनि बे आनजाद जागोन। नैबे सोमलिगुरि गुदि फरायसालिनि एग्जाम सेन्टाराव गासै 70 फरायसुला फरायसुलि बिथांमोना एग्जाम होनो थाखाय बाहागो लादों। बेवहाय क्लास 3 निफ्राय 24 सा, क्लास 4 निफ्राय 23 सा आरो क्लास 5 निफ्राय 23 सा बेखिनि फरायसुला फरायसुलिफ्रा नैबे एग्जाम सेन्टाराव बाहागो लादों। निस्सय जोङो दख'रा हिसाबै फैबाय थानाय समाव सोलोंथाइनि सायाव जों खामानि मावगोन। जोंहा फैगौ 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ नैबे आनजाद जोबखांनायनि उनाव जोङो न'खर न'खर थांनानै जों खबर लागोन। बिथांमोननि फरायनायाव माबाफोर उसुबिदाफोर गोग्लैदों नामा बेफोरखौ जों खबर लानानै बेफोरखौ सुस्रांनायनि राहाखौ जोङो दख'रा एबसुनिफ्राय लागोन। आरो मोनफ्रोमबो हाइ स्कुल, एमइ स्कुल, एलपि स्कुलाव जोङो फरायसालिफोराव थांनानै जोङो फोरोंगिरि, गारजेन आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोनजों जोङो लोगो हमनानै फरायसालिनि सायाव सावरायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लागोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो कलेज लेभेलावबो जोङो मोनसे एवारनेस प्रग्रामखौ लानो थाखाय जोङो सिन्था खालामनाय जादों। दिनैनि जा आनजाद खुंनाय बियो जाफुंसार महर मोन्दों होनोब्ला फोरोंगिरि आरो गारजेन बिथांमोननि मदद होनायावनो दिनैनि आनजादा मोगथां महर मोन्दों। बिथांमोना जोंखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम मददथि होबोबाय थादों। फोरोंगिरि बिथांमोना जोंखौ कुइसनखौ बोरै दाननांगौ, एग्जामखौ बोरै कन्डाक्ट खालामनांगौ बिनि सायाव गासै गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना फैनानै जोंखौ बोसोन होफैदों। आरो सार बिथांमोननि बोसोनावनो दिनैनि आनजादखौ जोङो खुंदों। आरो गारजेन बिथांमोनाबो दिनैहाय गावनि फरायसुला फरायसुलि बा गथ'फोरखौ फरायसालिसिम लाबोनानै गावनि गथ'खौ जाहाथे एग्जामाव मोजां रोखोमै रिजाल्ट खालामनो हायो बिथांमोना बेखौनो आसा खालामनानै दिनैनि एग्जाम सेन्टारसिम लानानै फैदों।